गेलेनांलालै गारहा मानो गेलेबाय थायो नोंलाय हाय जोंहा अमेसानो फैलायबायलै माथो उन्दुवाखै नामा दाबो हाय ब्र हाय बोरै खबरफ्रा जाखांबाय नामा जारलालै नों फैलायथारबाय आरोना हाब दाबो उन्दुवाखै मा ओंख्रि जाखोब्रा DK Swami हाय हेलौ DK Swami नमस्ते नमस्ते कैसे हैं आप DK लाइक थैंक यू DK खाना खा लिया DK जी खाना पीना हो गया क्या अमेश बेदरसो गोथावथारलै माथो नोंसोरना मा बेदरमोनब्रा हाँ जी खाना खा लिया ठीक है क्या सब्जी खा लिया DK जी हाँ मेरा भी हो गया अभी सोने वाला था वो नींद नहीं आया तो इसलिए थोड़ा लाइव में आ गया मैं आपका हो गया हाँ हो गया मेरा नींद नहीं आ रहा है ना इसलिए थोड़ा लाइव आया गाजर बनाया था अच्छा है बढ़िया है अच्छा सब्जी है DK जी कहाँ से है आप DK जी बयलार बेदरसो बाप गोथावानो दे बयलार बेदराबो और बताओ सब ठीक है हाँ बढ़िया है मेरा तो बढ़िया है DK जी आपका कैसा है राजस्थान से हूँ अच्छा है राजस्थान आप राजस्थान से है ना DK NB ब्लॉग हाय माबोरै खबरफ्रा NB ब्लॉग जाखांबाय खोन्थालाय मा ओंख्रि जाखो NB ब्लॉग लाइभसो होआखैमोन जानो नोङो दा दहाय दोनबाय नामा लाइभखौ हाब आंनि फार्स्ट टाइम दिनै लाइभ फैदों आङो दासो लाइभ फैखांना ओंखाम जाना उन्दुबाय ए मा ओंख्रि जाखो NB ब्लॉग खोन्थालाय सेल्फि स्टेन्डबो गैयालै आखाइजों हमगासिनो ना बिराद मावगासिनो आंना माबायानो मबाइलानो
आलु मानामुनि भाजासो बा गोथावथारलै माथो। मानामुनि आंनि फेभरेटथार। देनां न'आव थांबासो मोनजाहैसिगोन। देखिए स्वामी जी आप चला गया क्या? कमेंट कीजिए यार। माथो नों महाथो नों महाथो नों आं बुजि मोनासैलै एनबि ब्लग मा होनदोंमोनथाय? तारेल फाबे लावगा बसुमतारी आं बुजियासैलै मा लिरखोथाय नोङो? थेंक इउ दे आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। आंबो लाइभखौ दिनैसो फार्स्ट टाइम होखादों। नों दा बहा थायो? एनबि ब्लग आं दायो माबायावसो दङ तेलेंगानायाव। तेलेंगानायाव नै मार्चआव थांगोन आं न'आव। अमेश थां एनबि ब्लग आं माबायावसो दंलै तेलेंगानायाव। तेलेंगाना हायद्राबाद। जाखांबाय नामा ब्र'? औलै जाखांबाय। जाखांनानै उन्दुनोसो नागिरबायमोन बेनिफ्राय उन्दुनानै दसे लाइभखौनो फैनोसै र' होननानै साननानै लाइभखौनो फैबाय आं। मा मैगं जाखो? मैगङा माबा मटर बेनिफ्राय मटर आलु बेनिफ्राय फालें मैगंमोन। बेसेसो दावखोखोब्रा उमेश ब्र'? इउटुबाव बेसेसो दावखोखो? जोंहा रबसिं सरगियारि हेल' ब्र'। हेल' रबसिं सरगियारि थेंकिउलै आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। जाखांबाय नामा रबसिं सरगियारि? उमेश गैयालै मोजां भिडिअ हगारबाय था। मानो नायगोन दे। उमेश हाज'वारि लाइभआव फैनानै सापर्ट लालायनांगौलै लोगोफोरजों होमबा एसे ग्र' जायो माबाया चेनेला। रुपसिं मोजां ना खबरफोरा? मोजाङानो रुपसिं खबरा मोजाङानो। एसे बुंना होदो दे। नै उमेश हाज'वारिया माने सापर्ट लालायबानो जाबाय। सोरनो सापर्ट नांलायगौ सापर्ट लालायदो। रुपसिं सरगियारि हेल' एनबि एनबिखौ हेल' होनहरदों रबसिं सरगियारिया। जाखांबाय नामा ब्र'? आं जाखांबायलै रुपसिं। दानिसो जाखांदां। नोंलाय जाबाय नामा? आंखौ सोंदों नामा रुपसिं ब्र'आ? मिनिहरबायलै एनबिखौ रुपसिं ब्र'आ। एनबि ब्लग आंनि लाइभआव गाबोन फै उमेश। उमेश नोंखौ लिंहरदों नै एनबि ब्लगआ गाबोन थांनांगौनो। सम मोनोबा थांबानो जाबाय।
दाबो सापर्ट लालायोबा ब्लु होनानै आङो रेन्ज मारिनाय अमेसा होनदों जागोन दे एनबि रबसिं आं थाङालै एनबि जोंहा रबसिङा थाङा होनलै एनबि आं उन्दुनोसै ब्रादार एनबि उन्दुनो ओंखारबायना समाबो जाबायना बुरजा मानि जाबाय समाबो 10ता 11तायानो जानोसै दे उन्दुदो दे जेबो नङा एनबि ब्लग लाइक होलां आरोना अननानै रबसिं सरगियारि आं जाबाय ब्र औ ओंखाम जाखांबाय नामा रबसिं ब्र है दानो उन्दुयो नामा एनबि दानो उन्दुयो नामाथ' आरो एनबिया होनदों फैखा सोरखौ रबसिंखौ लिंहरदों नामा एनबिया एनबि ओं रबसिं फैयालां लिरदों फैयालां उमेश हाज'वारि जागोन दे टाइम खिन्थाहर बेसेयाव लाइभ फैगोन सोरखौ सोंदों एनबि ब्लग खैथायाव लाइभ फैयो सोंहरदों उमेशआ खोन्थाहरबानो जाबाय उमेशआ थांगोन लाइभआव फ्रेन्ड दंखायो दा नोंसोरो एनबि ब्लग उमेश फ्रेन्ड गैयाबा फ्रेन्ड खालामना ला जोंहा फैनायखिनिया लाइकखौ खनसे थुना हो आरो ना अननानै रबसिं हेल' उमेश कमेन्ट हरदोब्रा कमेन्ट स' जायाखै नामा कमेन्ट स' जायाखै नुवाखै माथो आङो स' जायाखै नामा र' ब्लु होनानि आं होमबा दे रबसिं ब्र माबालाय कमेन्ट हरलाय खनसे होना होबायमोन आङो ब्लु होना होबायमोन गावख्रुबथारदों माथो सोरखौ होनदोंथाय रबसिं ब्र गावख्रुबथारदोंआ जोंनाबो माखासे लोगोफ्रा होगासिनो गावख्रुबनाया रुनुमणि बरदলৈ हेल' रुनुमणि बरदলৈ বাইদেউ কি খবৰ কৈছে আছো আৰু ভালে আছো লাইক ডন দে থেংক ইউ হা रुनुमणि বাইদেউ থেংক ইউ লাইক দিয়াৰ কাৰণে মই ফাৰ্ষ্ট টাইম লাইভ আহিছোঁ আৰু হা আজি থেংক ইউ জইন হোৱাৰ কাৰণে ভাত খালেনে খালোঁ মই বাইদেউ ভাত খালোঁ ভাত খাই আহিছোঁ এতিয়াহে খাইছোঁ ভাতটো रबसिं ब्र बे खाथियाव थानाय नोंनि लोगोफोरा
लोगोफोरा गावख्रुबाजनो सोरां SD जोंहा सोरां आब' फैबाय हाय हेल' सोरां आब' थेंकिउलै आं लाइभआव फैनायनि थाखाय आगै आब' गावख्रुबथारदों औलै ब्र' गावख्रुबथारगासिनो नोगोरैनो हासोगारो सोरां SD मोजाङानो आब' खबरा नोंहालाय माथो लाइभसो फैनाय बायदि नुदों माथो आङो आब'खौ लाइभखौ दोनथ'बाय नामा आब' सोरां आब' लाइभखौ दोनथ'बाय रनमनि बरदলৈ আজি ফাৰ্ষ্ট আহিছ না আজিয়ে ফাৰ্ষ্ট আহিছোঁ মই আজিয়ে আহিব পাৰিছে মানে লাইভটো আজিয়ে ফাৰ্ষ্ট আহিছোঁ ভাত চাত খালেনে বাইদেউ सरकारि फ्रि फायार मेक्स नामा जानो फ्रि फायार मेक्स नामाथाय आंबो मिथियालै ब्र आं गेलेफेराना फ्रि फायार मेक्सआनो रबसिं ब्र नोंबो गेलेयो नामा फ्रि फायार गेलेयो नोंबो गेलेयो आरोना कास्टम नाङो नामा लोगो लाहरबावदोलै रबसिं ब्र नोंखौ उमेश हाज'वारि थांबाय नामाब्रा उमेश उन्दुनो ओंखारथारबाय नामा नोंखौ सोरां आब'आबो थांबाय नामा रबसिं ब्र बाबायलां दाना गेलेनो आपडेट बाराखायनो आपडेट बाराखायनो आपडेट फैबाय थायो आरोना बांसिन सोरां SD आब'आ मा होनहरदों रुप ना मा होनदों आब' मा रुप जोंहा साथाम दङ दायो कमेन्ट हरलायदो दे रबसिं रोङालै बारा गेलेनो कास्टम गेलेनो कास्टम गेलेनो बारा रोङा आरोना जोंना प्र जाजोबथारबायलै बिसोरो माखासेया रनमनि बरदলৈ बायदेव अन আছে কাৰোবাৰ লগত ছাপৰ্ট ল'বা নেকি বাইদেউ ৰেঞ্চ মাৰি দিম মই কাৰোবাৰ লগত ছাপৰ্ট লৈ যদি रबसिंआ सोंहरदों मा जाखो आब' सोरां ओंखारलांबाय नामालै माखासेया सानैल'सै माथो
सोरां SD आंनिखौबो सापर्ट खालामना हो आंबो नोंनिखौ खालामबाय। सोरां आब' नोंनिखौ नै माबाया उमेश हाज'वारिया सापर्ट खालामबायनो। दा बे खालामनो होदों आरोना इयो। सोरां आब' थांबायसो नामाथाय? दे होमबा ब्र बाय बाय। रुपसिं ब्र थांसै नामा? सोरां SD हाय आंनिखौबो खालाम। सोरां आब' नोंनिखौ उमेशआ खालामबायनो सापर्ट। ब्र थांनोसै आं। रुपसिं ब्र थांसैना नोङो? ब्लुखौ बोखारो नामा? गुड नाइट ब्र गुड नाइट। थेंक इउ दे रुपसिं ब्र दसे सम नुजाफैनायनि थाखाय। आगै कमेन्ट हरदे। उमेश कमेन्ट हरनो थिनदोंमोन नोंखौ। कमेन्ट हरबाय आं नोंनि भिडिअखौ नायनानै। कमेन्ट हरखादों आरोना आब' सोरां नोंनो कमेन्ट हरखादों उमेशआ। हिमालया गाइस फैदो जोंना लाइक। थेंक इउ हिमालया गाइस आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। हिमालया गाइस जाखांबाय नामा? खबरफ्रा माब्रै खोन्थाहरदो। हेल'। हिमालया गाइस उमेश हाज'वारि ब्लग सापर्ट। उमेश हाज'वारि नोंखौ सापर्ट खालामनो होदों हिमालया गाइसआ। हिमालया गाइस सोरां SD आब' दे रुप नोंखौ गुड नाइट होनाना आं बुरिनायखाय। मा आंखौ गुड नाइट होनाना नों बुरिनायखाय आब' गुड नाइट होनाखै आरोना इयो रुपसिङा होनलाङासै। ब्लु दे हिमालया गाइस दे ब्लु होगासिनो आं। दे हिमालया गाइस खनसे कमेन्ट होना होलाय। ब्लु होबाय दे आं। उमेश थांबाय नामा? उमेश नोंनोबो ब्लु नांगौ नामा? नोङो ब्लु लाबाथाय डाइरेक्ट इनिफ्रायनो थांनो हागोन माबायाव चेनेलाव सोरखौबा सापर्ट होनोबा। हिमालया गाइस हाय। उमेश दे आं खालामना होनि दे उमेश ब्लु खालामना होनि र'। दे खनसे कमेन्ट होना होलाय होमबानो जागोन। लाइक होबाय निलेक्स दैमारि थेंक इउ ब्र आंनि लाइभआव फैनायनि थाखाय निलेक्स दैमारि। माब्रै खबरफ्रा निलेक्स दैमारि? ओंखामफोर जाखांखाबाय दा? सोरां आब'आ मा होनदों उन्दुनो ओंखाराखै नामा आगै? आब' आं दसे थाबावनि र' बारा गोबाव थाला दसे थाबावनि। बारा गोबाव जाखायाखै आं लाइभ होनायानो दसेल'सो जादों। निलेक्स दैमारि लाइक होनोल' फैबाय आं गुड नाइट। दे जागोन ब्र थेंक इउ आंनि लाइभआव
लाइक होनो फैनायनि थाखाय थेंक इउ दे निलेश ब्र जेबो नङा उन्दुनायनि समबो जाजोबखाबाय मोजां खबरा अ दे मोजाङानो जानांगौ मा ओंख्रि जानायमोन निलेश ब्र उमेश हाजवारि भ्लग खालामबाय ब्र उमेश हाजवारि नोंखौ जोंहा हिमालय गाइसआ माबाबायनो सापर्ट खालामबायनो मा ओंख्रि ब्र आंखौ सोंदों ना हिमालय गाइस जोंना माबा फालें मैगं बेनिफ्राय आलु मथरमोनलै नोंहालाय माजों जाखो हिमालय गाइस सोर सोर दं ब्र जानोलै सोर सोर दंथाय साथाम साब्रैसोल'सै सोरां आब'आबो थांबाय नामाथाय अ आलुसो ब्र गोथावआनोलै आलुआबो माथो खालामनो आरो निलेश ब्रआबो दङ नै आं अबेनि नों अबेनि ब्र आं माबानिसो सनितपुरनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि आरोना हिमालय गाइस सोरां एस डि अ सोरां आब'आ उन दङ निलेश दैमारियाबो दङ नै दंनो निलेश दैमारि थाङाखै निलेश दैमारि ब्रआ थाङाखै जोंना हिमालय गाइस खालामबाय आं नोंनिखौ हिमालय गाइस उमेश हाजवारियाबो नोंनिखौ खालामबायनो सापर्ट खालामबायनो सियर बेक खालामगोन आगै सोरां आब'आ होनदों सियर बेक खालामगोननो उमेश हाजवारि निलेश दैमारिया नोंजों फ्रेन्ड दंना गैया फ्रेन्ड गैयाबा फ्रेन्ड खालामना ला निलेश दैमारि गोदान दंब्ला कमेन्ट हरना दोन लोगोफोर आं कमेन्ट नायना हरफिनगोन गोदान दंब्ला नै निलेश दैमारिनो कमेन्ट हरना दोननांगौनो आरोना भिडिअखौ नायनानै माने इयो बेग हरफिनथारगोन आरो नोंसोरो निलेश दैमारिनि चेनेलाव थांनानै भिडिअखौ नायनानै कमेन्ट होना दोनबानो जाबाय बियो बेग हरगोन आरो माने जोंहा सोरां आब'आबो बेग हरगोन कमेन्ट होना दोनबानो जाबाय भिडिअ नायनानै थांबाथाय खोन्थालां आरोना लोगोफोर थांबाथाय खोन्थालांबानो जाबाय आंबो लाइभखौ बारा गोबाव दोनखाला जोंहा उमेशआ थांबाय नामाथाय उमेश हाजवारिया उमेश हाजवारि निलेश दैमारि खालामबाय आं आंनिखौबो निलेश दैमारि खालामबाय आं नोंनिखौ आंनिखौबो सापर्ट खालाम निलेश दैमारिया थांबायसो नामाथाय उमेश
निलेश दैमारिया थांबायबा नोङो कमेन्ट होखादो दा इयो सियर बेक खालामफिनगोन इयो नों कमेन्ट होदोंबा इयो बेक हरफिनगोन आरोना नोंना कमेन्ट होना दोनबानो जाबाय भिडिअ'आव दे कमेन्ट होदो लोगोफोर ओद साला एमबिया जोबना होदोंमोनलै उमेश ब्र उमेश होनदो अन र' दे आं माबाखौ बोखारना होनि दै ब्लुखौ उन्दुनो ओंखारथारबाय नामा होमबा उमेश दे खनसे कमेन्ट होलांबावदो उन्दुनोसै गुड नाइट ब्र दे गुड नाइटलै उमेश गुड नाइट दे थेंक इउलै आंनि लाइफआव फैनायनि थाखाय दिनै आंनि फार्स्ट लाइफ मोनलै उमेश इयो दे गुड नाइट अरे भाई मानिके माके हिटे मानिके माके हिटे मेथाइखौ खनलाबायनोसैलां दसे मनहारि तनहारि बसुमतारी बुंलायलांबाय मेथाइआव बसुमतारी जालांबाय नामा दैमारि बसुमतारी मानिके माके हिटे